हेलो लोगोफोर खुलुमबाय दिनै आङो जा गोबावजोंसो भिडिअ लाबोनाय जादों मानोना फिसालानि एग्जाम जादोंमोन नालाय दिनैहाय आंनि लोगोफोर फैगोन ना दा बेनिखायनो जोङो जानाय लोंनाय एसे बेबस्था खालामदों नोंथांमोना नायलांदो भिडिअखौ जों भिडिअखौ जागायजेननोसै नै जोङो बेयाव फिथा बानायगासिनो बेयाव जोङो जायफोराबो खामानि मावगासिनो दं आलासिबाबो आङो हगारथारा मावहोथारो आङो नैबाव जोङो फिथा नागासिनो बे फिथायानो जाहैबाय आमफाखि माइरंजों जोसाजों लागायनाय बिराद टेस्टि जायो आलासिया गावसिनि न'निफ्राय आंनो मैगं फ्रेस लाबोफादों बेयाव आलासिफोराबो मावनांगौ जाबाय आं संनायनि नाम लानांबाय नालाय जासिफैनाय मानसियानो संनायनिसो होनदों आङो फैनानै गावखौनो नांलाबाय माबा गोथाव संबाथ' सङाबा मोनगोनसो अमा एवनोदों ओमफ्राय अमाजों नारजिजों अनला मोनखांबाय अनलाजों दाउजों मोनखांबाय लाब्रा मोनखांबाय सामब्राम नैबाव जोङो लारु बानायलायबाय साहाजों जानो थाखाय आङो दा नारजिखौ फारसेथिंजाय साग्लिनानै लाखाबाय दानिया नै जोङो साहा पानि लोंसै जाजोबनायखाय जोङो जानायनि सिगां आर'ज खालामग्रोबाय बेयाव आङो सिथाव बानायदों थाव फिथा लारु बानायबाय दिनै जों जानो थाखाय लोगोफोराबो सम मोना नालाय दिनैसो ज' जादों बयबो बेस्थ' थाजोबो थ' जोङो सम मोननायावनो ज' जालायबाय नैबेयाव लाब्रा आलु बान्दा कफि मटर टमेट' मटर बेयो नैबाव जोंना अनलाजों दाउजों सानजौफु जालायबाय आलासिफ्रा दाबो मोनजायाखै आरोबाव नै जोंना खामानिया जोबाखै संनाय खावनाय दंबायो आरो हांसो बेदर संबावनांगौ मा सारनाया होमबा गोदो आं अननो रोङामोन बिसिनाव
गजबनानै थागासिनो दं हौनै नै जोंना लांदाङावनो हांसोआ दैगासिनो दं। नैबे फिथा हमनाया आंनि बिजावजालि जायो। हांसो संलायबाय माबादि जायो हांसो बेदर बियो हांसो बेदर जानोसै आरोना जोङो नै दानिया जोंना बेयाव मोनजोब्बाय रेडि जाखाजोब्बाय जानोसै। जोंना दिनैनि आइटेमा नारजि अमा, अमा एवनाय, अनला दाउ, लाब्रा दाउदै एवनाय, हांसो एवनाय बेनोसै। दानिया नै जोङो जानायनि सिगां इसोरनियाव आर'ज गाबनोसै। যাকে দুখীয়া দৰিদ্ৰক দান দিব পৰাকৈ তুমি বচাবা। অ' প্ৰভু যি হোৱা এই ছুটি যাচনা পিতা পুত্ৰ পবিত্ৰ আত্মা প্ৰভু যীশু নামত খোজো। আমেন। आं दरसे फैयाखै दरसे जानायसै मानो जायाखै नोंहालाय बिमा मिनियाथ' जाया मिनिया हनै बेनो मिनिहर नायनानै सामब्रामजोंसो जायो অনলা মেৰিনা বনাইছে ইমানেই টেষ্টি কোৱা নাযায়। মই খাবলৈ গৈ আছো এইটো হাঁহৰ মাংস খুবেই টেষ্টি পালো। লাবৰা ভাল, অমা গাহৰি কয় যিটো এইটো অনলা মিনছ পিঠাগুৰি যিটো তৰকাৰী কিবা চিকেন দি খুবেই টেষ্টি বনাই। বিৰাট ধুনীয়া লাগিছে না পাৰিলে এওঁলোকৰ ঘৰত ফুৰিব আহিলে খাব পাব। মিনা আহিছিল না যদি ফ্ৰাই जानायाव नांगौ नै जोङो जाखां लोंखां दानिया फिथा नाबावबाय लोगोफोरनो हरनो थाखाय। नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला कमेन्टआव खोन्थाहर आरो साबस्क्राइब खालामलांनो दाबाव।